खुलुमबाय गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव बर्थमान मोजाङैनो दङ। स' रायजोफोर दिनैनि आंनि भिडिअ लानानै फैनायनि मेन जाहोनानो जाहैबाय जोंहा बेंगालरावहाय यानिखि बेंगालर बड' चार्चआवहाय मोनसे प्रग्राम दङ। दा बे प्रग्रामा बोसोरसालिया प्रग्राम थेंक्स गिभिं डे प्रग्राम। बे प्रग्रामखौहाय जोङो खुंफुंनो थाखाय मोनसे दिन थिग खालामनानै लाखानाय जाबाय। नोंथांमोना ओरै नुगासिनो दङ, बिथांमोना प्रेक्टिसबो खालामगासिनो दङ। प्रग्रामावहाय मेथाइ खननो थाखाय प्रग्रामखौ समायहोनो थाखाय बिसोरो सोलोंगासिनो दङ। बेनिखायनो आङो बेंगालराव थानाय फोथायसुला फोथायसुलि बर' फिसाफोर लोगोसे रायजो राजा नोंथांमोनखौहाय रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनाबो रेडि जादो बे प्रग्रामावहाय बाहागो लानो थाखाय। आरो दानिफ्रायनो नोंसोरो गाव गावनि लोगोफोर आरो गाव गावनि अनारफोरनोहाय खोन्थानानै लादो बै दिनखालि जि प्रग्राम जागोन बे प्रग्राम जानाय दिनखालि नोंसोरबो सुथि लानानैहाय सानसेखिनिखौहाय इसोरनि गोथां बायख'खौहाय खोनासंफैनो थाखाय नोंसोरबो सेस्था खालामदो। स' प्रग्रामनि दिनखौहाय जोङो फैगोन अक्ट'बर दाननि 2 अक्ट' खालार खालि फुंनि 9:30 रिंगानिफ्राय जागायनानैहाय जोङो जानाय लोंनाय समसिमहालागै बे प्रग्रामखौ बानायनोहाय थागथियारि खालामखानाय जाबाय। लोगोसे नोंथांमोननि थाखाय गोथां बायख'खौहाय फोसावनानै होनो सासे आलासिखौबो सायख'नानै दोनखानाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बै समखौहाय ओरैनो हगारा जासे नोंनि मावनाय दांनायखौहाय दोनथ'नानैब्लाबो बेंगालर बड' चार्चआव फैनानैहाय बे थेंक्स गिभिं डे प्रग्रामावहाय बयनिफ्रायबो बेसेन गोसासिन आलासिनि राव आलासिनि मेसेजखौहाय इसोरनि बायख'खौहाय खोनासंनानै लानो थाखाय नोंथांमोन बयखौबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायहरनाय जाबाय। स' लोगोफोर आरो फोथायसुला फोथायसुलि बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा नोंसोरबो फैदो आरो खोनासंफैदो आरो प्रग्रामखौ समायहोफैदो। लोगोसे बे प्रग्रामावहाय नोंथांमोना सफैनो थाखाय जुदि गोब्राब जादोंब्ला बा लकेशनफोरखौ नुवाखैब्ला नोंथांमोनहा कन्टेक्ट नाम्बार गैयाब्ला आरो नोंथांमोनहा जेन'बा सोरबाफोर लोगोफोरनि जेबो नोंसोरहा बेबस्था गैयाब्ला अब्लाबो नोंसोरो बे प्रग्रामाव सफैनो थाखाय जेबो सिन्था दाखालाम। बे प्रग्रामाव सफैनो थाखाय टेक्न'लजिनि हेफाजाबजोंहाय बेंगालर बड' चार्चनि दैदेनगिरिफ्रा मोनसे मोजां गोरलै राहा खालामनानै होनाय जादों। सिगांनि बायदि एड्रेस नागिरै नागिरै प्रग्राम जोबगुलायनाय, लोगो गैयैनि थाखाय प्रग्रामाव सफैयै, कन्टेक्ट नाम्बार गैयैनि थाखाय फैनो हायै नैबेफोरबायदि कन्डिशनखौ नुनानैनो देग्लायनि प्रग्रामावहाय बे थेंक्स गिभिं डे प्रग्रामावहाय सफैनो थाखाय नोंथांमोननि थाखाय कन्टेक्ट नाम्बार गैयाब्लाबो बेंगालर बड' चार्चनि मेम्बारफ्रा नोंसोरनोहाय गोरलै राहा खालामनानै होनाय जाबाय। बे गोरलै राहाया मा मोनथिबायना? जि इउट्युब चेनेल बेनि स्क्रिनावहाय नायगासिनो दङ बेयावहाय नोंथांमोना बेयाव मोनसे गाहायाव QR कड दङ। बे QR क'डखौ साननो हागौ सोरबाया फैसा होद्लायनांगौ होननानै, नाथाय नङा दे लोगोफोर, बिब' बिनानाव बिदा फंबायफोर, बेयावहाय फैसा होनांनाय नङा। नोंसोरो बे QR क'डखौहाय स्केन खालाम, अब्लानो नोंथांमोना प्रग्राम जागोन जायगाखौहाय मोननो हागोन आरो बे QR क'डनि गेजेरजोंनो बिनि थ्रुयैनो नोंसोरो लकेशन ट्रेक खालामनानैहाय बेंगालर बड' चार्चनि थेंक्स गिभिं डे जानाय प्रग्रामावहाय नोंसोरो डाइरेक्टलि सफैगोन। रावनावबो नोंसोरो सोंनांगौनि गोनांथि जानाय नङा। बेयाव क्लियारलि लिरनानै होखानाय जादों लकेशन QR होननानैहाय। बेनिखायनो माब्लाबाबो गोरोन्थि बा दाबुजि बेखौ स्केन खालामोब्ला फैसा होनांगोन होननानैहाय दासान। बेयो लकेशननि थाखायसो QR कड। स'
रायजोफोर आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय रिक्वेस्ट खालामबाय, फैलायदो प्रग्रामावहाय गाजा गोमजायैहाय हेफाजाब होलायफैदो आरो इसोरनि बायख'खौबो नोंथांमोना खोनासंनानै लादो। आरो नोंथांमोना बे प्रग्रामाव फैखांनायनि उनावहाय नोंसोरखौहाय ओरैनो हगार हरनायबो जानाय नङा। मानोना बेंगलर बड' चार्चनि दैदेनगिरि मेम्बार्सफ्रा बे प्रग्रामाव फैग्रा साफ्रोमबोनि थाखाय उदैखौ सुफुंनो थाखाय इसोरनि बायख' गोथांनि जिउखौ जाखांनायनि उनावहाय मोदोमनि जानायखौबो लाहार फाहार खालामनानै होखानाय जादों। बेनिखायनो नोंसोर बयखौबो जायै लोङै सानसुनि जानाय लोंनायखौहाय नोंथांमोननोहाय जाहोनानैसो बे प्रग्रामनिफ्राय नोंसोरखौ बिदाय होनाय जागोन। स' रायजोफोर, अब्ला नोंथांमोना फैलायदो, हेफाजाब होलायदो। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ आसा खालामबाय नोंसोरो गाजा गोमजायैनो बे लकेसनखौ ट्रेक खालामनानैहाय बे प्रग्रामाव सफैगोन होननानैहाय। आरोबाव आं नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामबावो, बे पि थांखि ब्लग इउटुब चेनेलनि भिडिअखौहाय नोंसोरो गाव गावनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो आरो QR क'डखौहाय नोंसोरो बयनोबो शेयार खालामनानै हो गावनि लोगोफोरनोहाय, जेन' बिसोरबो गाव गावबागाव स्केन खालामनानैहाय प्रग्रामाव सफैनो हानाय बायदि। जायफ्रा बे भिडिअनि चेनेलखौहाय जोबजासे नायबाय, बिथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बेंगलर बड' चार्चनि जानानैहाय नोंथांमोन बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।